Hi लोगोफोर, welcome back to our Girly channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Girly channel सिम बरायनाय जाबाय। Girly channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो। दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै। सो फ्रेंड्स जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों जोङो गेट आरो मेकनि जोङो पेसिव भइस माबोरै खालामगोन दा नोंथांमोनजों बे भिडिअ डिसकास खालामनाय जागोन। सो जोङो सिगांनि भिडिअफोराव मा खालामबाय जोङो माखासे पेसिव भइस सोलोंबावबाय। दा नैबेबो जाबाय नोंथांमोननि थाखाय इम्पोर्टेन्ट होननानै जों साननो हायो बा बे जाबाय जेब्ला नोंथांमोना इंराजि राव रायलायगोन अब्ला जोङो गेट आरो मेकखौ इउज खालामनानै रायलायोब्ला बाथ्राखौ जोङो मोजां खोनानाय मोनो आरो बे जा गेट आरो मेकनि जा बाथ्रा बा पेसिव भइस खालामनाय बे एग्जामफोराव सरासनस्रायै जों फैनाय नङा बाट बेनि सायाव जोङो मोनथिनाया मोजां गेट आरो मेकनि जोङो माबोरै पेसिव खालामगोन बेनि सायाव नलेज थानाया मोजां। सो जोङो दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दा गिबियावनो नोंथांमोना जोङो दा गिबियावनो मा जोङो गेटखौ लानानै जोङो गिबियावनो पेसिव भइस जों खालामग्रोनो नागिरदों। दा गिबियाव दा नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हागोन साप'ज मोनसे एग्जाम्पल लाग्रोनोसै। गिबियावनो आं नोंथांमोना एग्जाम्पलखौनो लिरग्रोनानै होनोसै। दा एग्जाम्पलजों जोङो सोलोंगोन गिबियावनो। दा हमना ला एग्जाम्पल एक्टिभआव साप'ज बिदि दङ एक्टिभआव नैबायदि दङ साप'ज I broke my favorite so नोंथांमोना सिनाय मोनाखै खोमा बेवहाय favorite favorite cup दा बिदि दङ थामहिनबा एक्टिभआव बिदि दं I broke my favorite cup। दा बेखौ जोङो ओरैनो जेनेरेलि जों स्टेन्डार्ड जुदि पेसिव भइस खालामो दा नैयाव जुदि नोंथांमोना स्टेन्डार्ड थामहिनबा पेसिव भइसआव जों जुदि लाङोब्ला उइदाउट जोङो गेट इउज खालामालाखैनो जुदि सरासनस्रा जों पेसिभआव लाङोब्ला मा जागोन गिबियाव मैखौ माय फेभारिट बेवहाय अबजेक्टआ जाबाय माय फेभारिट काप बेखौ जोङो लिरग्रोनांगोन। स' माय जोङो लिरबाय माय फेभारिट काप बेनिफ्राय नैबे बाथ्राया जाबाय मायाव दङ पास्टआव दङ पास्ट इनडिफिनिटआव दङ बेखायनो जोङो माय फेभारिट कापनि उनाव मा मोनसे हेल्पिं भार्ब फैगोन। स' वाज वेरखौ अक्सिलारि भार्ब फैगोन जिहेतु बे थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखायनो मा जाखो वाज फैबाय वाज बेनिफ्राय मा फैसिगोन दा ब्रकेन ब्रकनि भार्ब थ्रिया मा जायो ब्रकेन जोङो लिरनांगोन ब्रकेन। बेनिफ्राय नोंथांमोना बिथिं मा लिरनो हायो बाय मी बिदिबो लिरनो हायो आरो नोंथांमोना बेवहायबो मा स्टप खालामना दोननो हायो जेबो प्रब्लेम गैया। स' बाय मिबो जोङो बाय मी होननानै बेखौबो लिरनो हायो। दा जों जुदि बेखौ नैबे गेटखौ जुदि इउज खालामनानै लिरोब्ला मा जागोन दा बे जाबाय सोलोंनो गोनां बाथ्रा। बेनिफ्राय दा नोंथांमोना बेवहाय मा गेट जुदि इउज खालामब्ला मा जागोन नैयाव जुदि गेट जुदि इउज खालामबा बा गेट पेसिव बा इउजिं गेट बिदि लिरना लाब्लानो जाबाय नोंथांमोना बेवहाय मा लिर बा गेट पेसिवखौनो जों लिरसै सरि नैयाव मा लिर गेट पेसिव जुदि खालामबा मा जागोन गेट पेसिव जुदि खालामबा जों गेटखौ लानानै मा पेसिव खालामसिगोन। दा बेबो जोबोर गोरलै गिबियाव माय फेभारिट बे जासिगोन माय फेभारिट बेनिफ्राय मा जागोन काप माय फेभारिट काप बेनिफ्राय मा फैगोन नैबे जाबाय बाथ्राया बे बाथ्राया पास्टआव दङ। स' पास्टआव थानायखायनो पास्ट इनडिफिनिट थानायखायनो जोङो पास्टआव थानायखायनो बेवहाय मा जागोन गेटनि जायगायाव जोङो बेवहाय लिरा मा गेट लिरा जोङो मा लिरगोन गट जोङो लिरनांगोन गट माय फेभारिट काप गट बेनिफ्राय मा लिरगोन ब्रकेन बे जासिगोन भार्बा भार्ब थ्रि थागोन ब्रकेन माय फेभारिट काप गट ब्रकेन बेवहाय मा वाजखौ जोङो लिरनो नांला बेवहाय बे जाबाय जोङो गेट बाहायनानै जोङो पेसिव भइस खालामनाय
स' नोंथांमोना बाथ्रा बुंनाय समाव बेबायदि बुंनो हायो माय फेभारिट काप गट ब्रकेन जोबोर मोजां खोनाय बेबायदि जुदि गद लानानै जुदि बाथ्राखौ जुदि बानायब्ला बुंनायावबो मोजां खोनाय बा खोनानायावबो जों मोजां खोनानाय मोनो स' नोंथांमोना बेबायदि लिरनो हागोन बेनिफ्राय दा बेनि जोङो दा माबोरै जोङो पेसिभ भइस खालामगोन बेनि फर्मेसन दङ स्ट्राक्चार दङ स' स्ट्राक्चारखौ नोंथांमोना लिरनानै लानो हायो गिबियाव आंनियाव लिरनानै होनोसै स्ट्राक्चारखौ दा स्ट्राक्चारा जाबाय बिदि स' स्ट्राक्चार बेयाव लिरना ला स्ट्राक्चारा मा जागोन स्ट्राक्चारा जाबाय बिदि बेवहाय थागोन मा बे जाबाय गेट प्लास बेथिं थासिगोन बा नै सिगाङाव नोंथांमोना बेखौ लिरबानो जाबाय बा बेथिं मा थागोन अबजेक्टफोर थासिगोन अबजेक्ट प्लास बेनिफ्राय गेट प्लास भार्ब 3 प्लास एटसेट्रा होबानो जाबाय बेथिं मा थायो बेखौ लिरबानो जाबाय दा बेनिफ्राय जोङो एग्जाम्पलफोर लानोसै एग्जाम्पल्सफोरा मा जागोन साप'ज बिदि दङ एक्टिभआव बिदि दङ एक्टिभआव बिदि दङ I broke the lamp दा बेबो जोबोर गोरलै जुदि बेनि स्टेन्डार्ड पेसिभखौ लिरबा मा जागोन स्टेन्डार्ड पेसिभआ मा जागोन थामहिनबा ओरैनो जों पेसिभ भइस लाङोब्ला बेखौ जोङो मा दा लेम्पआ जाबाय अबजेक्ट स' बेखायनो गिबियाव लिरगोन बेखौ दा लेम्प बेनिफ्राय मा फैगोन बे जाबाय पास्ट इनडिफिनिट बेखायनो दा लेम्प वाज फैबाय वाज बेनिफ्राय ब्रकनि भार्ब फ्रेज जाबाय ब्रकेन दा लेम्प वाज ब्रकेन बेनिफ्राय मा लिरनो हायो बाय मी जोङो लिरनो हायो स' नोंथांमोना बेवहाय मा बाय लिरनो हागोन बाय मी आरो लिरबाबाबो जायो बेखौ लिरनो बाहाय जेबो प्रब्लेम गैया आरो जोङो गेट पेसिभ खालामबा मा जागोन दा गेट पेसिभ खालामब्ला जों मा लिरनो हायो दा गिबियाव बेनो दा लेम्पआनो जाग्रोगोन दा लेम्प बेनिफ्राय बे बाथ्राया जाबाय पास्टआव दङ स' बेखायनो गेटनि जायगायाव मा जागोन गट जोङो लिरनो हायो दा लेम्प गट ब्रकेन बेनिफ्राय बाय मिखौ जोङो लिरनो हायो आरो लिराबाबो जेबो नङा दा लेम्प गट ब्रकेन बाय मी दा बिदि जागोन दा लेम्प गट ब्रकेन बाय मी दा बेनिफ्राय नेक्स्ट बे थांबाय बेनिफ्राय जोङो गुबुन मोननैसो एग्जाम्पल नायबावनि बेनिफ्राय नेक्स्ट एग्जाम्पला जाबाय साप'ज बिदि दङ एग्जाम्पला एक्टिभआव नैबायदि दङ एक्टिभआ बेबायदि दङ दा मेकानिक फिक्सेस माय कार बिदि दङ स' जोङो बेखौ मा खालामनांगौ स्टेन्डार्ड जुदि पेसिभ लिरोब्ला मा जागोन स्टेन्डार्ड पेसिभ लिरोबा बेखौ जोङो लिरनो हायो माय कारआ फैग्रोगोन गिबियावनो माय कार बेनिफ्राय बे बाथ्राया जाबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट दङ बेखायनो जों माय कारनि उनाव मा लिरगोन इज आरो नैबे भार्बआ जाबाय भार्ब 3 आव थांगोन फिक्स बेनिफ्राय बाय दा मेकानिक बेखौ लिरदो बाय दा मेकानिक जोबोर गोरलै बेनिफ्राय जोङो गेट होनानै जुदि पेसिभ खालामबा मा जागोन दा गेट होनानै पेसिभ खालामब्ला बे माय कारआनो जाबाय माय कार बेनिफ्राय मा जागोन बेवहाय माय कार बेवहाय नैबे हेल्पिं भार्बखौ जोङो लिरनो नाङा जोङो बेवहाय मा दङ नैबे बाथ्राया जाबाय प्रेजेन्ट टेन्सआव दङ स' बेखायनो बेवहाय गट जाया मा लिरगोन जोङो गेटखौ लिरनो नांगोन माय कार गेट बेनिफ्राय मा लिरगोन फिक्स बाय दा मेकानिक दा बिदि जासिगोन जोङो बिदि लिरनो हायो माय कार गेट फिक्स बाय दा मेकानिक दा बेनो जोङो बेबायदि खालामनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नैबे गेट एस जागोन नैबे एस थालांदो बेवहाय गेट जागोन जिहेतु थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार थाबाथाय नैबे जों मा एस जायो जों बेखौ बयबो मिथिगौ नोंथांमोना बेवहाय एस लिरना ला बेनिफ्राय नेक्स्ट जुदि इन्टारगेटिभ थायोब्ला साप'ज बिदि दङ स' नै गोजौनिखौ खोमोनसै
एक्टिवआव बेबायदि दङ मा दङ डाज द मेकानिक फिक्स माय कार दा बिदि दं कुइसन दङ स' कुइसन थाबा गिनांगौ गैया नोंथांमोना गोरलैनो बेखौ बानायनो हागोन स' जुदि कुइसन थायोब्ला जोङो स्टेन्डार्ड बेसिकआव मा खालामनो हायो बेखौ जा गिबियावनो जोङो बे मा जागोन इज माय कार फिक्स्ड बेनिफ्राय बाय द मेकानिक बेनिफ्राय कुइसन सिन होबाय बेनिफ्राय जुदि गेट पेसिव खालामब्ला मा जागोन दा स' गेट पेसिव खालामब्ला बे जागोन दासआथ' फैखागोन बे दास बेनिफ्राय माय कार बेनिफ्राय बे जागोन गेटखौ जोङो लिरनांगोन गेट पेसिवआव बेनिफ्राय मा लिरगोन बेवहाय जेबो इस बा आर बेफोरखौ इउज खालामनाङा दास माय कार गेट बेनिफ्राय बेखौ भार्बथ' थांखागोन बे फिक्स बाय द मेकानिक दा बिदि जासिगोन स' बेनो जोबोर गोरलै दा नोंथांमोना बेखौ आसा खालामबाय नोंथांमोना मोजाङै बुजिनो हादों बेनिफ्राय आरो गोबां एग्जाम्पल दंबावो नोंथांमोना बेफोरजों सोमोन्दो गोनां एग्जाम्पलफोरखौ नायनानै लानो हागोन बेनिफ्राय आरो जों दा नेक्स्ट सावरायनो नागिरदों नैबे मेकनि जुदि जोङो पेसिभ माबोरै खालामगोन एक्टिभ टु जोङो पेसिभ माबोरै खालामगोन बेखौ दा नोंथांमोनजों एसे सावरायनि बेनिफ्राय दा बेहाबो मा स्ट्राक्चार दङ दा स्ट्राक्चारखौ गिबियावनो लिरनानै लानो हागोन जोङो दा मेकनिखौ सावरायनोसै दा जोङो गेटनिखौ सावरायखांबाय स' मेकनिया मा जायो याव नोंथांमोना एक्टिभआव माबायदि थायो एक्टिभनि स्ट्राक्चारा एक्टिभ स्ट्राक्चारा माबायदि थागोन मेक बे थानायाव बेनिफ्राय बे जागोन गिबियाव मेक थागोन बेनिफ्राय प्लास बा जायखिजाया बेवहाय सामवान बा साबजेक्टफोर थागोन बेवहाय आं बेवहाय सामवान लिरना दोनथ'बाय बेनिफ्राय प्लास भार्ब वान बिदि थागोन बेनिफ्राय आरो पेसिभ स्ट्राक्चारा माबायदि जागोन पेसिभ स्ट्राक्चार इउजिं मा मेक नैबे मेकखौ इउज खालामनानै जोङो पेसिभ स्ट्राक्चारखौ माबायदि मोननो हागोन गिबियाव बेयाव थागोन सामवान माने नोंथांमोना साबजेक्ट स' नोंथांमोना बेवहाय कनफिउज जादोंब्ला मा लिरना ला बेवहाय नोंथांमोना साबजेक्ट लिरनो हागोन बेवहाय स' नैयाव मा साबजेक्टफोर जासिगोन साबजेक्ट आरो बेवहाय मा थागोन साबजेक्ट बा अबजेक्ट जिखुनु नैयाव नोंथांमोना अबजेक्टखौ लिरना लाबानो जाबाय अबजेक्ट बेनिफ्राय नैबेबो अबजेक्ट जागोन बे जाबाय अबजेक्ट बेनिफ्राय प्लास बेनिफ्राय हेल्पिं भार्ब थागोन हेल्पिं भार्ब माने एम इज आर वाज वाइ बेफोरखौनो होनना बुंदों अक्सिलारि भार्ब हेल्पिं भार्ब माने अक्सिलारि भार्बखौनो होनना बुंदों बेनिफ्राय प्लास मा थागोन मेड थाबाय बेनिफ्राय आरो प्लास टु फैगोन बेनिफ्राय आरो जोबथारनाया मोनसे भार्ब थागोन भार्ब वान जोङो बेनि फर्मा जाबाय भार्ब वान दा जोङो एग्जाम्पल जों नायनोसै दा एग्जाम्पल होयोब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिनो हागोन दा एग्जाम्पल साप'ज एक्टिभआव मा दङ एक्टिभआव बिदि दङ हि मेड आस लाफ दा बिदि दङ दा बेखौ मा नोंथांमोना नै बेवहाय मा दङ बेखौथ' नुनो मोनखादों नोंथांमोननि एक्टिभआव मा दङ हि मेड आस लाफ दा नैयाव गिबियाव नोंथांमोना साबजेक्टबो लिरना लानो हागोन बेवहाय साबजेक्ट प्लास बे मेड प्लास अबजेक्ट प्लास भार्ब वान दा बेनिफ्राय जोङो मा नुनो मोनदों बेवहाय गिबियाव हि साबजेक्ट फैबाय एक्टिभआव जाबाय बेनिफ्राय मेड बे दङ बे फार्स्टआव जाना दङ मेड बेनिफ्राय अबजेक्टआव फैबाय आस बेनिफ्राय जोबथाराव दङ भार्ब वान लाफा जाबाय मिनिनाय बेखौ बुंदों दा बेनिफ्राय जोङो पेसिभआव लाङोब्ला मा जागोन नैबे फर्मेसनाव जोङो मेड थानाय फर्मेसनाव जुदि लाङोब्ला गिबियाव मा लिरग्रोनांगोन
नैबे जोङो पेसिभाव माबोरै बानायो ओरैनो सरासनस्रा बेबायदि लांब्लानो जाबाय आसखौ जों मा लिरनाय जायो उइ लिरनाय जायोमोन बेनिफ्राय उइजों मा जागोन दा बे जाबाय नैबे बाथ्राया जाबाय पास्टआव दङ स' बेखायनो पास्ट इनडिफिनिट दङ बेखायनो मा जागोन उइजों वेर जासिगोन उइ वेर बेनिफ्राय मा फैगोन मेडखौ लिरबानो जाबाय उइ वेर मेड बेनिफ्राय आरो टु लिरनो नांगोन फर्मेसनाव टु दङ स' टु बेनिफ्राय लाभनि भार्बाना मा जागोन बेनो जायो स' बेबायदि जोङो लिरनो हायो उइ वेर मेड टु लाभ बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय लिरबानो जाबाय बा बाय हिम जोबथारनायाव बेखौ लिरना होनो हायो बाय हिम बेबायदि जागोन स' बेनो जाबाय मेडखौ जोङो माबोरै लानानै मेडखौ जोङो लानानै जोङो पेसिभ भइस बेबायदि खालामनो हायो बेनिफ्राय आरो मोननैसो जोङो एग्जाम्पल नायबावनि एक्टिभआव दङ एक्टिभआव बेबायदि दङ हि मेक्स हार उइप एभ्रि डे दा बेबायदि दङ स' जोङो बेखौ पेसिभाव लांबा मा जागोन पेसिभाव जोङो बेखौ गोरलैनो लांनो हागोन स' नोंथांमोना बेवहाय हार नुनो मोनदों स' हारनि जायगायाव जों मा लिरनो हायो सि आरो नैबे बाथ्राया जाबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट दङ बेखायनो सिनि उनाव हेल्पिं भार्बा मा जागोन सिजों इज जायो बेनिफ्राय मा फैसिगोन बेनिफ्राय नैबे मेडआ फैबाय मेड बेनिफ्राय मा फैगोन टुखौ जोङो लिरनो नांगोन टु बेनिफ्राय नैबे बेवहाय मा नुनो मोनदों उइप नुनो मोनदों स' उइपनि भार्ब थ्रिया भार्ब वाना बे जेबो चेन्ज जाया बेखौनो जोङो लिरनांगोन उइप बेनिफ्राय एभ्रि डे बेनिफ्राय नैयाव जोबथारनायाव मा लिरनो हायो बाय हिमबो जोङो लिरनो हायो स' लिराब्लाबो बेयावनो जों स्टप खालामना दोननो हागोन सी इज मेड टु उइप एभ्रि डे दा बेबायदि जागोन बेनिफ्राय नेक्स्ट बेबायदि दङ एग्जाम्पला नेक्स्ट एग्जाम्पला जाबाय एक्टिभआव दोङो बेबायदि हि मेड आस आन्डारस्टेन्ड दा बेखौ जोङो पेसिभाव लांबा मा जागोन दा स' गिबियाव आसखौ आरो नैबे बाथ्राया जाबाय पास्ट इनडिफिनिट दङ स' आसखौ जुदि बिथिं लाब्ला मा जागोन उइ जाबाय आरो बे जाबाय पास्ट इनडिफिनिट दङ बेखायनो उइनि लोगोआव हेल्पिं भार्बआ मा फैगोन उइ वेल बेनिफ्राय मा फैबाय मेड फैबाय फर्मेसनखौ नोंथांमोना नायनो हायो मेडनि उनाव जोङो टु लिरनो नांगोन बेनिफ्राय आन्डारस्टेन्डआ जागोन आन्डारस्टेन्डआनो जागोन बे जेबो चेन्ज जाया भार्ब वानाव बेनो बे थागोन आन्डारस्टेन्ड बेनिफ्राय बाय हिम बेबायदि लिरनो हायो उइ वेर मेड टु आन्डारस्टेन्ड बाय हिम आरो नैखौ जोङो लिराबाबो प्रब्लेम गैया नोंथांमोना बेखौ लिरनोबो हायो आरो लिराबाबो प्रब्लेम गैया बेनिफ्राय नेक्स्ट आरो जोङो मोननैसो एग्जाम्पल नायबावनोसै दा बिदि दङ नेक्स्ट एग्जाम्पला जाबाय दे मेड मी इनसाल्ट हार बेबायदि दङ स' बेखौ मा लिरनो हायो जोङो गिबियाव मिखौ नुनो मोनदों स' बेयो मा जागोन आइ आरो बे बाथ्राया पास्ट इनडिफिनिट बेखायनो आइनि लोगोआव हेल्पिं भार्बआ मा जागोन वास बेनिफ्राय मेड फैबाय बेनिफ्राय मा फैगोन टु फैसिगोन बेनिफ्राय इनसाल्टआ बेनो बे थागोन इनसाल्ट आरो मा जोबथारनायाव बेखौ लिरना होबानो जाबाय आरो नैखौ लिरनो हायो आरो लिराबाबो प्रब्लेम गैया आं बेखौ बेनिखायनो मा ब्रेकेटाव लिरना दोनबाय बाय देम दा बेबायदि जोङो खालामनो हायो स' नोंथांमोना बेजों सोमोन्दो गोनां गोबां एग्जाम्पलफोर दंबावो स' नोंथांमोना बिजाबाव मोननाय नङा बेखौ हायोब्ला नोंथांमोना बुथुमनो नाजा गुबुन गुबुन सर्स दङ बिदि बुथुमनानै बा इन्टारनेटफोरावबो नोंथांमोना मोननो हागोन बेनिफ्राय जायखिजाया नोंथांमोना बेखौ आसा खालामबाय मोजाङै बुजिनो हादों आरो उननि भिडिअ जोङो बिदिनो मोनसे गोदान टपिक लानानै बा नोंथांमोनजों फोरोंनाय जागोन आरो जोङो बे जा HSLC जों रिलेटेड थानाय बेफोरखौ फोरोंनाय जागोन दा जोंहा भइसआ थांबाय नेरेसना थांबाय आरो फैबाय थानाय भिडिअफोराव नोंथांमोननो जा HSL जों सोमोन्दो गोनां भिडिअफोर बा सिलेबासाव मा मा दङ HSL जों दा जों डिटारमिनार्स बेफोरखौ सावरायगोन आरो प्रिपजिसन जों सावरायगोन उननि भिडिअफोराव स' थेंक इउ फर वाचिं
नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो। नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन। सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा। नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो। बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै। गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै। गोजोनथों लोगोफोर, बाय बाय।